audience खौबो एसे रायलायनो माबादा ओमफ्राय बिनि उनाव जोङो नोंसोरखौ मोनसे टकेन अफ लाभ आर'नाइजों बरायगोन स' एसे माबाफोर बुंदो सिगाङावनो गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय गासै रायजो राजाफोरनिसिम आरो कन्टेस्टेन्टनिसिम आरो गासै नैबे बड'लेण्ड गट टेलेन्टनिनो गासिबो मेम्बारफोरनिसिम सारमोननिसिम आरो जुरि मेम्बारफोरनिसिम स' बेखौनो बुंनो सानोदि दा बे बड'लेण्ड गट टेलेन्टआव गासैबो पार्टिसिपेट खालामदों बा गासैबोनिबो टेलेन्टखौ नुनो हादों गासैबोनिबो टेलेन्टखौ शो खालामनो खाबु मोनदों स' गासैबो बे गाव गावनि टेलेन्टखौ देखायनानै गाव गावनि रोंगौथिखौ देखायनानै दा गावनि मोनसे लामाजों थांनो गोसो बे लामाखौ नोंथांमोनहा हासिल खालामनो हागोन स' बयनिसिमबो बेस्ट अफ लाक गाइस बेनोसै आंनि बुंनाया थेंक इउ Hello everyone. Good evening. No response. Good evening, audience. मैं बस यही बोलना चाहती हूँ कि आप सब अभी जो परफॉर्मेंस देखी गया वो सब बहुत जबरदस्त था मेरे हिसाब से because everyone is doing very well and hope so. अभी आप जो स्टेज पे आ रहे हो वो सब अपना बेस्ट देंगे और फिर मेरी तरफ से और फिर दादा की तरफ से ऑल द बेस्ट टू यू ऑल थैंक यू मोनालिसा प्लीज आरोनाइ यस आरोनाइ एक्चुअली मैं कुछ बोलना चाहती हूँ क्योंकि मैं बहुत साल से मतलब मिला नहीं मोनालिसा और उमाना क्योंकि मोनालिसा एक मेरा स्टूडेंट था मॉडलिंग का बॉलीवुड मिस्टर एंड मिस इंडिया का अभी ये एक्ट्रेस अभी ये तो हो चुका है मतलब इसलिए मुझे बहुत प्रॉफिट हुआ क्योंकि मेरा थैंक यू मतलब ये ऊपर उठ चुका है ना इसलिए मुझे बहुत अच्छा लगा ये सब देख के थैंक यू मैम रंजीता का स्टूडेंट यहाँ पर है आप लोग भी देख लीजिए रंजीता मैम के लिए ताली हो जाए everyone और स्टूडेंट के लिए ताली हो जाए थैंक यू सो मच तो आप लोग भी ट्राई करिए ये दो आपकी यहाँ पर टैलेंट ही है टैलेंट ही आपको आगे पहुँचाता है टैलेंट अगर आप मेहनत नहीं करोगे तो आप आगे नहीं पहुँचोगे तो मेहनत भी जरूरी है तो ये हम लोग का दो टैलेंट है तो आप लोग के लिए बहुत शुक्रिया यहाँ पर आने के लिए गोजोननाय थाबाय नोंसोर बेयाव फैदों आशा खालामो नोंसोर जोंनि श'खौ एन्जय खालामबावगोन जिरायनानै श'खौ एन्जय खालामबावदो थेंक इउ